फ्रेंड्स बरायबाय बडा जब इनफो यूट्यूब चैनलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा एसएससी निफ्राय मोनसे बिग आपडेट लाबोदों नोंथांमोननि एडमिटनि बागै लोगोसे डेली पुलिस कन्स्टेबलनि काट अफ फाइनल मेरिट लिस्टआव साख्रि मोननो बेसेबां लांखो एसटीआव आरो लोगोसे नोंथांमोननि अग्निवीर नोंथांमोननि फैगासिनो दङ आसाम एबा नोंथांमोना नर्थ ईस्ट जोनावहाय एप्लाइ खालामनो हासिगोन स' लोगोफोर जाय नोंथांमोना बडा जब इनफो यूट्यूब चैनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबादि गभर्नमेन्ट साख्रिनि बागै सेन्ट्रेलनि स्टेटनि लोगोसे गुबुन गुबुन स्किमनि बागै नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन दा जोङो फार्स्टआव डेली पुलिस कन्स्टेबलाव जों नायग्रोगोन मानोना बिनि साख्रिया फैबावगोन नेक्स्ट लेभेलाव आरो एसआइआ नोंथांमोना फेब्रुवारि जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हासिगोन डेली पुलिसनि आन्डाराव एसआइ महरै आरो कन्स्टेबल फैबावगोन दा बेयाव जोंनि काट अफआ बेसेबां लांखो जोंनि एसटीआव जों बेखौ नायगोन मानोना डेली पुलिस कन्स्टेबलाव साख्रि मावनोबा एसटीफ्रा बेसेबां काट अफ लादों जों बेखौ नायगोन जे नोंथांमोना मोनबाय जोंनि एसटी केटेगरियाव नायोबा मेलावहाय नोंथांमोना मोनदों नोंथांमोना मोनबाय 58.03 आव दा बेयाव साख्रि जाबाय एसटीआव एभारेज मिनिमाम काट अफआ नाथाय जुदि 60 प्लास लायोबा नोंथांमोना 100 नि गेजेराव साख्रि जाहैखायो दा नेक्स्ट लेभेलाव फैबावगोन जेब्ला फैयो आपडेट आरो लोगोसे आनरिजार्भआव नोंथांमोना 68 आव साख्रि मोनलांबाय मेल केन्डिडेट देन बेनिफ्राय एक्स सार्भिसमेनाथ' जोबोर मोजां डेली पुलिसाव मावोबा बेथ' जोबोर मोजांखा देन बेनिफ्राय फिमेलाव नोंथांमोना नायदो जे काट अफ एसटीआव मोनदों 53.23 थांदों काट अफ दा लोगोफोर जायनो डेली पुलिस कन्स्टेबलाव साख्रि मावनो गोसो दङ एचएस पास खालामनांगोन एग्जाम जाग्रोयो एग्जाम जानानै फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट खालामनानै बेयाव साख्रि होनाय जायो बे जाबाय नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय फैबाय दानिया एसएससी एसडी कन्स्टेबल दा नोंथांमोननि एसएससी एसडी कन्स्टेबलनि एग्जामा फेब्रुवारि सेकेन्ड उइकनिफ्राय चान्सआ दङ बेखायनो नोंथांमोना दा बावैनो नैबे जानुवारि जोबनाय लोगो लोगो एडमिट स्टेटासखौ नायनो हासिगोन आरो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हासिगोन आरो बिनि भेकेन्सिया 26,000नि बारा दङ आरो लोगोसे नेक्स्ट नोंथांमोना एप्रिलाव एबा नोंथांमोना नैबे बोसोरावनो आरोबाव नोंथांमोना माखासे गोदान एसडी कन्स्टेबलनि बागै आपडेट मोनगोन आरो लोगोसे एप्लाइखौ नोंथांमोना खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि अग्निवीर अके स' नोंथांमोननि अग्निवीर इन्डियान आर्मिनि आन्डाराव नोंथांमोना हमना ला 25,000 भेकेन्सि मोननो थांगासिनो दङ आरो बेनि एप्लाइ जागोन फेब्रुवारि फार्स्ट उइकआव आरो लोगोसे नोंथांमोना नर्थ ईस्ट जोनावहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जेब्ला अग्निवीर साख्रि मोनो नोंथांमोना 4 इयार्स नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल हिसाबै नोंथांमोना इन्डियान आर्मिनि आन्डाराव अग्निवीर हिसाबै हागोन आरो बिनि बैसोआ 17.5 जागोन मिनिमाम एसडीआव बेनिफ्राय 21 सिम हागोन अके एन्ड क्लार्कआव नोंथांमोना 23 इयार्ससिम हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना क्लार्कआवहाय 23 इयार्ससिम हागोन 18 निफ्राय दा आसा खालामो जेब्ला गोदान आपडेट फैयो अग्निवीराव नोंथांमोना मोनगोन स' बिनि सिलेक्सन प्रसेसआ मिथिखायो जे नोंथांमोना सेकेन्ड डिभिजन जाथारनांगोन एसडीआव आरो टेस्टमेन्ट होनोबा क्लास 8 फार्स्ट एन्ड फार्स्ट नोंथांमोना खालामनो हागोन जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो लिंकआ एक्टिभ जाबा बडा जब इनफो यूट्यूब चेनेलावहाय नोंथांमोना मोननो हागोन